मैया स्कुलाव फैयाखैमोन। मा बुंनो सार? आं स्कुलाव फैबाय थानाय समावनो अजय देबगना आंजों साइकेलाव गाखोनानै फैफादोंमोन। बेयावनो आंनि साइकेलनि साखाया थुब बेरनानै पाम्पसार जादोंमोन सार। आरो आंनि साइकेलनि साखाया बेरफ्रुनायाव रिंआ थल्ल गनानै सोर खारनानै पुथिमारि दैमायावसो गोलैयो सार। आरो बेयावनो अजय देबगनाबो सिरकिनानै दैयाव गोग्लैहैयो सार। आरो मानसिया जोबोद जखम जायो। ओमफ्राय आं बोरियावनो लासै गोलैदोंमोन, नाथाय जेबो जायासै आं। बिनिफ्राय अजय देबगनखौ आं जोबोद जखम जानायखाय गुवाहाटी मेडिकेलाव लानानै थाङो। बेयावनो फैनो हायासै सार मैया आं स्कुलाव। मा काहिनी बिलाय, मा काहिनी? आंखौ थुखायनो फैदों नों साला? I am बे फरायसालिनि प्रिन्सिपाल, सुखुंगा नहीं साला स्वार का बादशाहफोर। आंखौ थुखायनो फैदों नों? बे एक्टर अजय देबगनालाय माब्लाथो जोंनि बडलेण्डआव फैनाय? आरो फैनानै माब्ला नोंनि साइकेलाव गाखोनाय? आंलाय माथो जेबो निउजफोरावनो जोंनि आसाम एबा बडलेण्डआव फैनायखौनो नुवाखै। आरो बे अजय देबगनालाय गारि मटर थाखा फैसा जेनिबो आंखाल गैयि मानसियानो नोंखौ लामायाव नेनानै सोरबा नोंनि साइकेलाव गाखोनानै फैगोन। जाम्बा गाधा, आंखौ थुखायनो फैदों नों? May I come in, sir? नोंलाय आरो दिनैलाय मानि लेट जाखो? मा बुंनो सार? आं स्कुलाव फैबाय थानाय समावनो साउथ इन्डियानि फिल्म पुष्पानि एक्टर आलु अर्जुना आंखौ लोगो मोननानै मेथाइ दोंसे रोजाबनो होयो। हा, मा मेथाइ? मा मेथाइ माने नैबेखौ सार। हो तेरी झलक सरफी श्रीवल्ली ने नाम दक बर्फी। हो तेरी झलक सरफी श्रीवल्ली बातें करे जो हरफी। ओमफ्राय आलु अर्जुना आंनि मेथाइखौ मोजां मोननानै आंजों साइकेलाव थांफानो नागिरो। आरो आंखौ बुङो, नों साइकेलखौ सालायनाङा, साइकेलखौ आं सालायगोन, मानोना I am पुष्पाराज, सुखुंगा नहीं साला कुत्ता का बच्चा। बेबायदि बुंनानै आलु अर्जुना आंनि साइकेलखौ सालायनानै आं बेजों गाखोनानै फैयो। बेबायदिनो जों सानैजों थांबाय थानाय समावनो पुष्पानि एक्ट्रेस रश्मिका मन्दनाखौ नुहुरनानै आलु अर्जुना जोबोद गोसो होनानै नाहरो। आरो बेखौ नायै नायै थांबाय थानायावनो मोनसे अन्थायाव सुग्रुनानै आंनि साइकेला थुम पसाले थुम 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 होननानै साइकेला किक सोनानै आंनि साइकेलनि सिटा माने आलु अर्जुना जिरायनाय सिटा थल्ल गनानै सिरकिना खारलाङो। लोगो लोगो आंनि साइकेल सिटनि लहा गोफारा आलु अर्जुननि लंपेन्ट आन्डारपेन्टखौ थुफ्लंनानै सिथु गुदुङाव हाबलाङो। ओमफ्राय सिथुआ जखम जानानै हायाव जलदब गोग्लैयो सार। बेखौनो ओमफ्राय आङो मेडिकेलाव लांनायावनो गोबाव जाबाय सार दिनै।